गोथार सान दै फुङावनो जोङो दान्दिसे समनि थाखाय जोङो गुफुर गाबनि फिरफिला बिरहोखाबाय जोंहा दायो बड'लेण्ड सोमावसारनाया बर'फोरनि थासारियाव बिराद गोबाव जालांबायमोन नाथाय दिनै फैयै जोबथा एकर्डआव मोनफैबाय जोङो बिनि थाखाय जोङो दान्दिसे रंजानाय प्रग्राम खालामनाय जादों बे दान्दिसे रंजानाय प्रग्रामाव जोंहा नैबे जितु जोंनिनो एबसुनि हाखा बे लांगोनाया बे न'आ जोंनि पाब्लिक हेल्थनि न' बेखौ जों बेबहार एबसु अफिसनि हानिफ्राय जोंहा मेन अफिसाव जोंहा रंजानाय प्रग्रामखौ जों बरायलांबाय मोसायै जों थांबाय थागोन बे मोसा थांनाय मोनहैनाय लोगो लोगोनो जोंहा जोंनि रायजो राजाफ्रा दासिम गोबाव सम जाबायमोन एबसुजों लोब्बा लाबाङिफ्रा दासिम सिनायादां जों बिथांखौ सिनायथि होनाय हिसाबै जोंहा जोंनि गोथार न' पबित्र न' एबसु न'आव जोङो गांसे आर'नाइ होनानै जों बरायगोन बरायनायनि लोगोसे बेयाव दसे रंजागोन बे रंजानायाव बयबो बाहागो लानांगौ बेसांखायनि प्रग्रामखौ जों खालामनाय जादों जों नैबे लांगोनानिफ्राय जा थांसिगोन बे थांनाय समाव जोङो बयबो जोंहा दामग्रा देग्राफोरा रेडि जादों जोङो मोसानानै बिनिफ्राय स्ल'गान बर' हारिनि जय बर' हारि बे स्ल'गानखौ जोंहा बिथां अमरेन डेपुटि स्पिकारा जोंहा जैथुनिखौ होलांगोन बेनिफ्राय जों दायो दान्दिसे सम जों बयबो बे बर' सुक्ति जानायनि थाखाय आरो मुंख्लं जालांनायफोरनि थाखाय बिनिफ्राय जागायजेनलांनानै दान्दिसे सम आर'ज खालामनानै 1 मिनिट आर'ज खालामनानै जों स्ल'गान होनानै जागायलांसिगोन दायो बयबो जाबाय जोंनि आर'जआ बेसेनोसै दायो जों आवगायलांनिखौ होलांसिगोन जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय ABSU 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 NDP NDP ABSU ABSU जय बर' हारिनि जय बर' हारिनि आवगायलांनोसै जोंनि अफिसनि फारसे बे दामग्राफोरा रेडि जादों
जितु सुक्तिनि जे एकर्ड दंमोन बे एकर्डआ जोंहा जोबथा सान फैबाय जों दान्दिसे सम रंजानाय गोसोयै जोंनि आमजुलि इउनिटनि जे आफादगिरि बे आफादगिरिखौ बयबो रायजो राजाया सिनायाबो जानो हागौ बे सिनायथि रंजानाय हिसाबै बे खोथाखौ दान्दिसे सम जि सिनायथि होगोन सिनायथि बिथाङा गांसे आर'नाइजों बिथांखौ जोङो बरायना लागोन बे बरायनाय समाव बयबो आखाइ खबना होगोन बिदि मोजां बेलासे समाव जोंनि आमजुलि ओनसोलनि साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन हामबाय होनदों दिनैहाय जि जोंहा जे सरकारजों जि सक्ति दंमोन जोंहा दिनै जानानै थांबाय जोंहा फुंनि 9 बाजियावनो होदोंमोन नाथाय जोङो टाइमखौ फैसायनायाबाबो 1:30आवहाय जोंहा बे रेकर्डआ जाबाय सक्तिया जाबाय आं नोंथांमोनखौसो सोंनो खावलायदों नोंथांमोना दिनै जे BTR नुनानै माबायदि मोनदों जेनेबा रंजादोंनाय मोनदों ना मोनाखै बयबो रंजानाय मोनदोंबा बयबो स्ल'गान हो रंजानाय
जिरायथ'नाय नंलिया आरो जों दान्दिसेबो थाद'नाय नंलिया बड'लेण्ड